Hello, hi friend, आंनि बिकेल बर' YouTube channel आव नोंथांखौ फिन आरोबाव गोदान नैबे भिडिअनि थाखाय नोंथांखौ बरायनाय जासिहरबाय आरो आं दा बानायगोन नैबे एमावखौ नुदोंना गाइस नैबे जाबाय एमाव जुमायाव फोनग्रा बेजोंनो जोङो जुमाय बानायनाय जायो ओमफ्राय दा नैबेखौहाय दा मादि बानायो आं दा नोंसोरनो फारि फारियै देखायबाय थागोन नोंसोरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नैबेनो जाबाय जोंना मोखोना बिलाइ नैबेयो आं बेखौ हा खनथेदों ओरैनो फिसा फिसा नैबे मिक्सार मेसिनाव होगोन नालाय ओमफ्राय नैबे जाबाय माइरं दा माइरंखौ जोङो सोमदोंमोन ओमफ्राय सोमनानै दा बेखौ दा देनोसै बेयो गुरै जानायनि आरो नै दा नै आखाइजोंनो गेब्लेदों माथो दा बेखौ देनोसै बेखौबो एसे नै दा मिक्साराव दानिया होखाबायमोन आङो दानि बेसेबां होदोंमोन होखादोंमोन दा माइरंखौ होनोसैलाय मिक्साराव नोंसोरो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो फारि फारि एमावखौ आं मादि देयो आं नोंसोरनो दा देखायनोसै guys जों दा नैबेखौहाय देखांबाय एमाव गुन्दैखाय ओमफ्राय जों दा बेफोरबायदि गुल गुल जों दा बानायनांसिगोन ओमफ्राय नैखौ दा लानांसिगोन आरो
जों दा एमावखौहाय बानायखांबाय बानायनानै दा जोब्बाय ओमफ्राय जोंना रायनायखाय आं दा न' सिङाव फैनानै भिडिअखौ दा बानायनाय जाबाय बेनिखायनो नोंथांमोना जुदि माबाफोरा गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांमोना आंखौ लोगो मोनसिगोन आरो आं मोनसे खोथा आंनि चेनेलाव नोंथाङा गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनो दां जाहाथे आं आरो गोदान भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना नुनो मोनो आरो बिनिफ्राय नोंथांमोना आंखौ सापर्ट बानायदो आंना चेनेला गोदानसो जाहैबाय बेनिखायनो आंबो चेनेलाव बाहागो लानो होनना सानदों आं नोंथांमोना आंखौबो सापर्ट होदो आंसो सापर्ट होबानो आङो गुबुन रोखोमनि बानायनानै नुनो बेफोर गासैखौबो देखायजोबगोन देखायनो थाखाय नाजाबाय थागोन आं बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांमोना लोगो मोनलायसिगोन थेंक इउ बाय बाय